बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नंखाय खोथा बुंनायनि राजा। बे बाथ्राखौ बुंदों आसाम कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया। मिडियानि गेजेरजों भुपेन बरा बिथाङा बुङो दि हिमन्त बिश्व शर्माया गासैखौबो फुथाय खेबस' खालामदों। बिथाङा मानसिफोरनि खाथियाव थांनो थाखाय गोबां नंखाय खोथा बुङो। बिनि गेजेराव आसामनि बारग' गिबि मन्थ्रि बिथांमोनखौबो माजुलिनि रायजो राजाफोरा सर्बानन्द सन'वालानो फिन गिबि मन्थ्रि जाफिनगोननि आसायाव सर्बानन्दनो भट होदोंमोन। नाथाय हिमन्त बिश्व शर्माया गाव गिबि मन्थ्रि जानो थाखाय सर्बानन्दनि हेंथायै फाव फान्दायदों होनना नखरसेनिनो 4 सोद्रोमाफोरा बिस लोंदों। नलबारि जिल्लानि आनाखरथ'वा गावआव नखरसेनिनो 4 सोद्रोमाफोरा बिस लोंनानै गावखौ फोथैना लानो नाजायो। बे जाथाया मैया बेलासि समाव जायो। नखरनि 4 सोद्रोमाफोरा सेमेन्ट राजबंशी, बिथांनि बिसि कनिका राजबंशी आरो बिथांनि फिसाजो-फिसाज्ला। सेमेन्ट, बिथांनि बिसि कनिका आरो फिसाज्लाया गाज्रि हालोदाव दं। नाथाय फिसाजोआ मोजां हालोदाव दं होनना मिथिनो मोननाय जादों। नखरनि जेंनानि थाखाय बे बिसखौ लोंनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मोजां हालोदाव थानाय फिसाजोआ फोरमायनाय बादिब्ला गिबियाव बे बिसखौ बिफाया लोंग्रोयो, बिनि उनाव फिसाज्लाया लोङो आरो बिनि उनाव गाव आरो बिमाया लोङो। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला गावसोरनि नखराव बिसोर गावबा गावनि गेजेराव नांज्लायबाय थानायनि जाहोनाव बे बिसखौ लोंदों होनना एमएलए जयन्त बसुमतारीया आइजोफोरनो रांनि चेक राननानै होदों। मैया चिरां जिल्लायाव फिसाया कभिड-19 जिउ गोमानाय रान्दि आइजोफोरनो राङारि अनसुंथाइ होदों। हादरसा सरकारा फिसाया कभिड-19 जिउ खोमानांनाय रान्दि आइजोफोरनो रांखान्थि मदद होदों। गिबि मन्थ्रि कभिड रान्दि मदद बिथांखिजों मैया चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि मावख'नि कनफारेन्स हलाव चिरां जिल्लानि 4 रान्दि आइजोफोरनो 2,50,000 राङारि अनसुंथाइनि चेकखौ एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा राननानै होयो। वेस्ट बेंगलाव सासे बैसोगोरा सुबुङा गावनि बिसिखौ फिन खेबसेबाव हाबा खालामफिनदों। वेस्ट बेंगलनि मुर्शिदाबाद जिल्लानि सिङाव थानाय गामि सिङाव 100 बोसोर जानाय बिश्वनाथ सरकार मुंनि बैसोगोरा सुबुङा गावनि 100थि जोनोम सानखालि गावनि बिसि 90 बोसोर बैसोनि सुरथवानि सरकारखौ फिन खेबसेबाव हाबा खालामफिनो। क'क्राझार जिल्लानि सालाकाटि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय नयासरा गामिनि थागिबि फोरोंगिरि प्राणकृष्ण बर्मननि नखराव 5 लाख रां दाबिना हमजानाय अनिसुर हकखौ UPPL दोलोनिफ्राय बोख्लायनाय जाबाय। पुलिसजों हमजानायनि उनाव सालाकाटि ब्लक UPPLआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों सालाकाटि ब्लक UPPLनि बेंखनाव थानाय आइबान्दारि प्राइमारि UPPLनि दैदेनगिरि अनिसुर हकखौ दोलोनिफ्राय बोख्लायनाय जाबाय होनना फोरमायथियो। मुंख'नो गोनांदि अनिसुर हकआ दाबिनाय 5 लाख रांखौ लानो फैनायाव पुलिसआ नंखाय खसाब गाननानै डिउटि होबाय थानाय समावनो पुलिसजों हमजायो। आसामाव फिन सानै सिख्लाया आलफा उदां उदखारि हानजायाव जयेन जानायनि सन्देह। बे सानै सिख्लाया उजन बजार खारगुलिनि थागिबि। मिथिनो मोननाय बादिब्ला सानैबो सिख्लाया थांनाय 15 फेब्रुआरि खालि नखरनि सुबुंफोरनो माखासे खामानिनि थाखाय डिब्रुगड़ थांनि होनना ओंखारबोयो, नाथाय दिनैसिमबो न'फारसे गिदिंलांफिनाखै। बिनि थाखाय आलफा उदाङाव जयेन जानायनि सन्देह खालामो। रिपर्टनि बादिब्ला बिसोर सानैबो बुधबार खालि आलफा उदांनि केम्पआव मोनहैयो। आलफायाव जयेन जानायनि सन्देह जानाय सानै सिख्लाखौ सरस्वती दास आरो रुमिदेका होनना सिनायथिनाय जादों। राजस्थानाव सुबुं समाजखौ लाजि फोनांनाय मोनसे मुगैथाव जाथाया जालाङो। राजस्थाननि अलवार जिल्लानि साहादपुराव थांनाय 10 फेब्रुआरि खालि 4 सुबुङा मासे मोसौ फिसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव मैया हमजायो। मोसौ फिसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाया ससियेल मिडियायाव भाइराल जायो। भिडिअ'आव नुनाय बादिब्ला मोसौ फिसाया लामायाव जिरायनानै थानाय समाव सासेया जिनाहारि खालामो, गुबुन सासेया मोसौ फिसाया खारनो नाजानायखौ दबथायो आरो गुबुन सासेया बे जाथायखौ मबाइलाव सेबखांग्रा फाते महम्मद मुंनि सुबुङा जुनार आखुनि सुबुंफोरनि हेंथायै कमप्लेन फाइल खालामो। बिनि उनाव पुलिसआ बिसोर 4खौ हमो। हमजानाय 4खौ जुबैर, तालिम, वारिस आरो सुन्ना होनना सिनायथिनाय जादों। बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।